खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे मेरुनि हानजा दिनै जोङो नैबे सदियायाव फैनानै सदियानि अम्बेकापुर गामि बे गामियाव जोङो तिनिसुकिया जिल्ला कमिटि खौसेथि बर' सुबुं आफाद बे आफादनि गासैबो आन्चलिक कमिटिनि मावथि बिथांमोनजों जोङो सावरायफैदों। जोङो बे ओनसोलनि हालोद एबा बे ओनसोलनि समस्याफोर बे समस्याफोरनि सायाव आरो खौसेथि बर' सुबुं आफादा आफाद हिसाबै जोङो मा बिबान रुजुननानै बे ओनसोलनि मोजांनि थाखाय हाबा मावनो हायो बिनि बागै बे ओनसोलनि जोंनि मावथिफोरजों जोङो सावरायलायदों। मावथि जथुम महरै जोङो धेमाजि जिल्लानिफ्राय दिनै फैनानै नैबे तिनसुकिया जिल्लानि सदियायाव मोनफैदों। जों इतिमध्य बे ओनसोलनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोनजों जों रायलायलायबाय। रायलायलायनायनि गेजेराव बिथांमोननि जि अभाब बे अभाबफोरखौ जोंनो फोरमायदों। बिसेसके नैबे जोंनि जि जायगायाव मिटिं जादों बे अम्बेकापुर गामिनि जि बर' रायजो राजा बिथांमोनहा हानि जि मोनसे जेंना दङ बे जेंनाखौ जोंखौ गोसोखांहोदों। जिहेथु बे एकर्डआव मोनसे दफायाव लिरजानाय दङ आरो बेखौ मावफुंथारनांगौ आरो बेखौ मावफुंहोथारनांगौनि थाखाय जोङो बुंबाय थादों सरकारखौ आरो जोंखौ बिथांमोनहा फिन बिनि सायाव गोख्रोङै हाबा मावनो थाखाय जोंखौ खावलायदों। जों भबिष्यतनि दिनाव बिनि बागै खामानि मावनो जोङो सिगांगोन आरो बिसेसके बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे काउन्सिलनिफ्राय जिहेतु नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे काउन्सिलखौ जोनोम होनायाव जथेस्थ' बिहोमा दङ। गतिके काउन्सिलखौ आबुं खालामनायाव बिथांमोनहा जोंनो मदद होगोन आरो बे काउन्सिलनि जि हाबाफारि काउन्सिला जि खामानि मावगोन बे खामानिफ्रा जाहाथे रायजोनि मोजांनि जायो बेखौ बिथांमोनहा हास्थायदों। गिबियावनो तिनसुकिया जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो मिरु आफादनि दिनैनि नैबे मावथि जथुम मेलाव जोंनि जिल्लायाव सफैनो हानाय जोंना मिरु आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोननिसिम जों गिबियावनो साबायखर बावो आरो लोगोसे रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिमबो जोङो तिनसुकिया जिल्लानि जानानै साबायखर बावो। दा बेवहाय दिनै जोङो मिरु आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे बिबानगिरि बिथांमोन फैनानै दा जोंनि जिथुनि मावथि जथुम दा बेवहाय गिबियावनो जोंना हा हुनि जेंना लोगोसे जिल्लानि माखासे गोबां जेंना बेफोरखौ लानानै जोङो गुवारै सावरायो आरो लोगोसे फैगौ समाव जोंहा खौसेथि बर' सुबुं आफादा गुबैयै तिनसुकिया जिल्लाया फैगौ समफोराव माबायदि मावलांनांगोन बेफोरखौ लानानै जों गुवारै सावरायो आरो जों आसा खालामो जे थांनाय बिटिआर एकर्डनि माखासे दफाफोरखौ नोजोर बोनानै माखासे जोंनि बे तिनसुकिया जिल्लायावबो मावफुंगोन होननानै जों सानो। थाबैनो माखासे जेंनाखौ जोङो बे तिनसुकिया जिल्लानि रायजो राजायाबो थाबैनो मावफुंनायजों लोगोसे रायजो राजाया समाधानाव फैगोन होननानै जोङो मिजिंथियो।